माबोरै सिगोमोनलाय बुदा रिक्रूटमेंट भी साथ में चलाते हैं कि जब भी कोई रिप्लेसमेंट होना चाहे जोंनिया ओरैनो गायनोल'जिल'सो डिलिभारि पेसेन्टल'सो बांसिन जोबोद मोजां जाहाथे हियार वी हेभ रेसपेक्टेड फ्रेन्डशिप बेंगलराव जेसेबां दिनसिम दङ बेरायनोसै बे कारखौ होथ'बाय आङो दायो आं बारा माने गाहायद्रायखाय बानाय मोनो आं बे बारनाखौ आंना एसे गोजौ नालाय आंना दाम खमसिनबाबो गारिखौनो बरननो रोंला हनै मा जाबावगोन आं ओंखारनो मोनला लेट जालायलां केयारफुल सालायनांगौ जायो बेंगलराव फाग्ला फाग्ला सालायग्रा दं रं साइडजों फ्लें थांग्राबो नुबाय बिसिना गावसिनि लिरनायखौ बिराद डिमान्डलै मोनसे बुस्थुआ बेखौनो आं बिराद पजिटिभ मोनो बिसिनिखौ गावसिनि आखर हांखोखौ बिराद प्रायरिटि बिसोरो जोंनाथ' बर'फोरनानो गोबां जायगायाव दाबो बर'आ उनावसोबाव एसामिस लिरग्रोनाय अबा इंलिस लिरग्रोनाय बिसिना गावसिना फार्स्टआव थाजोबगोन प्रायरिटिया बेफोरसो ना बे मोनसे बुस्थुखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो मोनलायबाय आरोना बेनो बिराद खालि एरियाफोरबो दं बेंगलराव ओमफ्राय फैयै फैयै बे जायगायाव मोनफैलायबाय आं नै फुरा नालेंखर बागान ओरैबायदि सान्थि मोनसे हलसो बियो बावनो थादों माखासेया आं लजआव थाबाय आं दायो प्रिन्सिपालजों सावरायगोन बे रुमाव हाबनानै माने प्रिन्सिपालनिफ्राय रिगार्डिं एजुकेसन सिस्टेम बोरैहाय बिसोर प्रभाइड खालामो बेखौ मिथिनानै लानि नायगिरिफोर हियार वी हेभ रेसपेक्टेड प्रिन्सिपाल मेम प्रिन्सिपाल अफ एथेना इन्स्टिटिउट अफ नार्सिं दा मेमनिफ्राय जोङो माखासे माने टपिक मिथिनानै लागोन एजुकेसन सिस्टेम बोरै प्रभाइड खालामो आं मोगा मोगि सोंगोन आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय शेयार अबाउट योर एजुकेसन सिस्टेम अफ दिस इन्स्टिट्यूट I am Sunita Calvin. I've completed my MSc and I'm pursuing my PhD. I've been here from the past couple of months and Athena institution जो नर्सिंग का है अदीना ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस का पार्ट है और यहाँ पे हम नर्सिंग कोर्सेज चला रहे हैं अच्छे टीचर्स हैं जो क्वालिफाइड है और हम लोग रिक्रूटमेंट भी साथ में चलाते हैं कि जब भी कोई रिप्लेसमेंट होना चाहे अच्छे टीचर्स लेके आए जो बच्चों को अच्छे से पढ़ाए रिवीजन कराए और यही नहीं कि एग्ज़ाम्स के लिए रेडी होना चाहिए पर जो ख़त्म करके अपना डिग्री और कोर्स ख़त्म करके बाहर निकलेंगे तो उसके बाद वो लोग बच्चे लोग भी कॉन्फिडेंट रहना चाहिए उनको नौकरी भी लगना चाहिए और उनको सेटिस्फैक्शन भी होना चाहिए कि वो अपना पढ़ाई के वजह से अच्छा सा नौकरी मिल रहा है और अपने पेरेंट्स और घर वालों के लिए उनको भी अच्छा लगना चाहिए कि हमारे बच्चे अच्छे इंस्टीट्यूशन में पढ़े हुए हैं यहाँ के पढ़ाई के लिए हम लोग काफ़ी इंटरेस्ट लेते हैं क्लिनिकल्स भेजते हैं और साथ में हम फील्ड ट्रिप्स भी करवाने के लिए प्लान कर रहे हैं इसके साथ में एक्सटर्नल फैकल्टी भी आते हैं जो स्पेशल सब्जेक्ट्स के लिए क्लासेस लेते हैं जैसे कि एनाटमी फिजियोलॉजी माइक्रोबायोलॉजी और रेगुलर जो सब्जेक्ट्स रहते हैं वो अपने टीचर्स जो है वो भी स्पेशलाइज्ड है मास्टर्स डिग्री होल्डर्स है और अच्छे से पढ़ाते हैं हम लोग क्लासेस में टीचर्स को भी फीडबैक देते हैं साथ में स्टूडेंट्स से भी फीडबैक लेते हैं कि क्लासेस कैसे हैं कुछ है रिवीजन भी लेते हैं एग्ज़ाम से पहले और एग्ज़ाम्स के टाइम में भी स्टूडेंट्स को पर्सनलाइज्ड हम लोग अटेंशन देते हैं ओल्ड क्वेश्चन पेपर्स जो भी है वो रिवीजन वहाँ से भी करवाते हैं ताकि स्टूडेंट्स एग्ज़ाम के लिए भी रेडी हो जाए तो ऐसे थोड़ा बहुत हमारे साथ जो भी टीचर्स हैं हमारा टीम है हम लोग कोशिश अपना करते हैं कि स्टूडेंट्स हमेशा यहाँ से जब बाहर निकलेंगे तो वो भी प्राउड रहें कि अदीना इंस्टीट्यूट से बाहर निकल रहे हैं थैंक यू आं इन्स्टिट्यूटनि क्लासरुमाव हाबगोन दायो माखासे माने निउ कामार्स स्टुडेन्टफोर दं जोंहा बिथांमोना माबायदि मोनखो माखो गोदान ना नोंसोरो फेमास जाबोयो सानथामसो दाख्लै फैनाया निउ कामार्स ना बाक्सानि उदालगुरिनिबो दङ उदालगुरिनि Ilai di Baksana, pergi ke Udaलगुरि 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 Ini Baksana
फैनानै मोजां मोनदों हस्टेलाबो थानो कम्फर्टेबल नोंहा बहाय बोरै स्कप मोनफैखो फैनो आदसा फैनानै माबायदि मोनदों जानाय मोजां मोनदों जानायाबो मोजां मोजां फरायदो थेंक इउ बोरै मोनफैखो फंबायमोन थिगानो मोजाङानो ओमफ्राय अपरचुनिटिखौ फैनो बोरै मोनदों मोजांखौनो मोनदों मा लादों नोंसोरो दायो जोङो बयसफोरा जोङो सोरबा जिएनएम मेल नार्सिं खालि एरियाबो दं गोबां गारिनिफ्राय ओंखारबाय पार्किं खालामना दोनो बे गारिखौ ओमफ्राय मोनसे नोंथांमोननो आं फोरमायनांगौआ बेनो जों दा बबेयाव फैदों फार्स्ट हस्पिटालाव फैग्रोबाय जों जेरावहाय गथ'फोरा पस्टिंनि थाखाय फैदों मेडिकेल टार्माव पस्टिं ओरैनो जों बेखौ मा होनगोन नैबे अबमावहाय माने प्रेक्टिकेलनि थाखाय फैदों आरो ना गथ'फ्रा दा लोगो मोनगोन जायफोरना प्रेक्टिकेल सोलिगासिनो दं डाइरेक्ट बिनिफ्रायनो प्लेसमेन्ट जालांसिगोन खायफा आं बे गथ'फोरजों माने नार्सिं स्टाफफोरजों कनभारसेसन खालामगोन एसे बोरै दङ बिसोरो दायो प्रेक्टिकेलाव हाबबाय दायो आङो बिसोरजोंहाय इन्टारेक्सन खालामगोन बाव दङ बिसोरो गोबांनो गासिबो बिसोरो स्टुडेन्ट प्लास दायो बिसोरो बिथांमोना गासिबो दायो नैबे अबाम हस्पिटालावहाय पस्टिंआव दङ जायखौ प्रेक्टिकेल होनोबा बांसिन बुजियो गोबाङा थ' ब्रादारा अबेनि आं बोरै गामिनि उदालगुरि बोरै गामि ना ओमफ्राय नोंसोरो बाव दा माबोरै मा सोलोंगासिनो दं सिस्टेमेटिकफोरा फुङाव फैनाय थांनाय टाइमिंफोरा बोरै फुङाव जोंफोर 6:30 बासआ लांफैयो ओमफ्राय बेयाव जोंफोर मोनफैयो 7:30 बिदियाव मोनफैयो अबाम हस्पिटालाव आदसा हस्टेल बास हस्टेल कलेजनि बासआनो दिनफैयो आदसा ओमफ्राय नोंसोरखौ मा फोरोंनाय जायो आगै जोंनिया ओरैनो गायन'लजिल'सो डेलिभारि पेसेन्टल'सो बांसिन मोनहैयो आदसा बहाय नोंसोरखौहाय प्रेक्टिकेल फैगासिनो आरोना ओमफ्राय बेसेबां गोबावसिम जागोन बे कर्सआ 23 days 23 days जोंनिया 8 आगस्टनिफ्राय स्टार्ट जादों आदसा प्लास थिउरिया बै इनस्टिटिउटआवनो जाबाय थायो आदसा ओमफ्राय टाइमिंआ हस्टेलाव हाबफिननाय जानाय लोंनाया बोरै मर्निं आरो इभिनिं डिउटि थायो ओमफ्राय मर्निंआथ' सेम ओमफ्राय आरो इभिनिंआ 8टानिफ्राय स्टार्ट जायो 2टानिफ्राय खैथासिम 6 आवार्स 7 आवार्स ओमफ्राय हस्टेलाव हाबफैफिननांगौआ 9 आरो 8:30 बिदिनि गेजेराव मोनहैयो 9-8:30 नि गेजेराव हॉस्पिटल का भी सिस्टमेटिक कैसा लग रहा है बहुत एक्सपेंसिव है बहुत अच्छा है लाइक रूल्स एंड रेगुलेशन बहुत स्ट्रिक्ट है स्ट्रिक्ट है स्ट्रिक्ट अच्छा लगता है कि नहीं लाइक जहाँ करना होता है वहाँ पे कर सकते हैं उदालगुरि ना उदालगुरि सिस्टेमफोरखौ माबायदि मोनदों बेवहाय बोरै मोजां मोनदों मोजां मोनदों कुछ नहीं हुआ था सब कुछ बहुत अच्छा है यहाँ पे और बहुत सारा काम यहाँ पे सीखने को हम लोग को मिल रहा है तो अच्छा है सब कुछ अच्छा है आदसा आरो जों बिनिफ्राय बिथांमोननि हस्टेल्सखौबो भिजिट खालामगोन बोरै दा बिसिनि खुगानिफ्रायनो खोनाबाय थ' जोबोद मोजां जाहाथे गोबाङा एनकारेज जाबावगोन बा थुलुंगा मोनगोन थांनि एम्बुलेन्स एक्जिट जाबाय जों बिनिफ्राय जोङो दायो गुबुन मोनसे हस्पिटाल प्लास इनस्टिटिउट पस्टिंनि थाखाय बाव थांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय अबम वुमेन एन्ड चाइल्ड स्पेसियेलिटि हस्पिटाल एरिया मोजां ओरै हाबबोबाय आं हाब मा जाखोब्रा बे एकदम फुराना गोजाम मेथाइफ्रा बे थानो सिगियोनो बाव थानोसै नोंसोरो सिगियो मा सिगिमारो स्रिं गाबो सिगियोनो बे रुमाव लाजिबावबाय सिगियोनो ओमफ्राय बुहुदा गांग्रिंसो गानलायनो गावसोर खोनाग्राया मानसियानो थायाबाव माने जायफ्रा गेस्टफोर फैयो माने जाय इनस्टिटिउटखौ आं देखायदों पेरेन्टसफोर माफोर एडमिसन जायोब्ला बेवहाय फ्रि अफ कस्ट दोनफैयो आरोना बावनो बिथांमोना बे हल रुम माने गेस्ट रुमानो जाहैबाय नैबे हल जाहैबाय बेयावहाय बिराद सान्थि थानोलाय माबोरै सिगोमोनलाय बुहुदा स्रिं गाबो गिया नोंसोरो
एम्फौसो दाथ' नोंनो दा मा लाबोनांगौ नोंनो मा लाबोनांगौ चिप्स दे गाबनांला